2003 सननि 10 फेब्रुवारियाव जे जोंनि बड' एकर्ड जानाय दिननिफ्रायनो दिनैसिमबो जों बोसोरफ्रामबो बड'लेण्ड एकर्ड देखौ फालियो। दिनैहाय जोङो 22थि जोङो बड'लेण्ड एकर्ड देखौ फालिगासिनो दं। बियो जोंना मिरु आफादनिफ्राय देग्लाय केन्द्रीय भाबै फालियाब्लाबो प्रत्येकटा जिल्ला ब्लक पर्यायाव फालिदो होननानै जोंनिसिम बिथोन हरनायलाय जोंबो दिनै मिरु आफादनि बिथोन बादियै गसाइगाव जिल्ला BPF दलनि दैदेननायाव जों दिनै बे 22थि बड'लेण्ड एकर्ड देखौ फालिगासिनो दं। फैगौ MP इलेक्सनावहाय गोबां रायजो राजाफोरखौ नुनो मोनदों BPF आरो माखासे दोलोफ्रावबो ज' दा BPF दोलोआव बांसिन नुनो मोनदों आरोखि। बेथ' जोङो रावखौबो बुरखायनांला, रावखौबो गाज्रि थुनजुलाय होनानै बोनायनि खुनु खारनानो गैला। रायजोआनो अमा मेजेम आंगायनाय बायदि गोखा मोनजोबनानै अग्लायलि मोनजोबनानै ज' बिथांमोननिफ्राय नागारनानै जोंजों फैगासिनो दंखायो। रावखौबो बुरखायनांगौ दरखार गैला दिनैनि दिनाव। गिर्जाब फैनानै जोंनि हाबाफारिफ्राव ओरैबायदि मानसि नुगोन दा माने लैथोफोर बायदि जेरावबो नुस'हरलायै मानसि जोंनाव जमा जायो दा। बेखौ लानानै फैगौ इलेक्सनखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथाङा मा बुङो? जोंहाथ' रायजो राजाफोरनि सिगाङाव बेनो जे जों दिनैहाय BTCआव जा रोखोम जोंनाव गोहो बोलोफोर दंमोन, बे गोहो बोलोफोरखौ जों खोमानो लुबैयाखै। नाथाय दानि सरकारा जोंनि BTCआव मोनखानाय माखासे गोहो बोलोखौ थुनजुलायनानै खैसार सानानै लांजाजोब्बाय। बे लांजाजोबनाय गोहो बोलोखौ लाबोफिननांगौनि थाखायनो जोंनि दावहा, जों क्षमतानि दावहा नङा, BTCखौ रैखा खालामनायनि दावहा जागोन नैबानि बिसायख'थिया। आरो बे बिसायख'थियानो जोंनि बिराद गिदिर दावहा बायदि जों हमना लाबाय। BTCखौ बासायफिननायनि दावहायाव बयबो रायजो राजाफोरा उन सानफिननानै लैहोर जोंजों लोगो लाफैगासिनो दं। बियो बर'फोरनि सिन्ताधाराया दिनै थिगैनो दंजोबोमोनब्लाबो माखासे दैदेनगिरिफोरनि खेंख्रा दैदेननायाव बे पर्याया फैदों। खिन्थु नाथाय मोजां दिना फैगासिनो दं। बे मोजां दिन फैनाय लोगो बे उत्सब बादि जोङो मोनफ्रोमबो जायगायाव जाहाथे फैगोन 20 दिनफ्राव प्रत्येक क्लाब स्कुल जेरावबो जाहाथे बे एकर्ड देखौ जों फालिनायनि बेबस्था, बे हाबाफारिखौ जों लालांगोन।